खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। कक्लाबारि साफागुरि फरायसालिमाया दिनैनिफ्राय दोहौ फेस्टिभेलखौ जागायबाय। मोन 7 थुनलाइयारि बान्था 2024 खौ बर' रेबग्रा जथुमा काजलगावआव गथायबाय। आसाम राइफल्स आरो कास्टम डिपार्टमेन्टआ त्रिपुरायाव 240 केजि गांजा जब्द खालामनो हादों। आसामनि सासे लाइमोना तामिलनाडुआव गोमादों। सासे सुबुङा गावखौनो हिन्दु होननानै मोजां मोननानै लोगोरिनिफ्राय 12 लाख रां जाख्ल'दों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय हजुवानि कक्लाबारि साफागुरि फरायसालिमाया दोहौ फेस्टिभेलजों लोगोसे जेसेटि कलेज उइकखौ दिनैनिफ्राय जागायबाय। मख'नो गोनांदि बे हाबाफारिया सानबानि थाखाय खुंफुंनाय जादों। अदेबानि गेलेमु, हारिमु आरो थुनलाइयारि बिथिंनि गासैबो हाबाफारिफोरा मेहेरगोनाङै जाफुंगोन होननानै कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि गोरायुं जौरां बर'आ फोरमायो। बे हाबाफारिखौ 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसेले मन्टु बर' बिथाङा बेखेवनानै होयो आरो खौरांगिरिनि गेजेरजों बे रोखोमनि हारिमुआरि हानजा सुरनाया समाजाव गेदेर बिफाव लायो। मख'नो गोनांदि बे हारिमुआरि हानजा सुरनायाव बर'नि राजखान्थि, रांखान्थि, समाजखान्थि बायदिखौ लानानै कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि फरायसाफ्रा दिन्थिफुङो। अदेबानि बे हारिमुआरि हानजा सुरनायाव बर'नि बाथौ धोरोम सिबिनाय, इन्दि खुन्दुं लुनाय, हिसान दानाय, बादारि, मैगं खानाय, बैसागु मोसानाय बायदि बायदिखौ बिथा खालामनानै दिन्थिफुंनाय जायो। गुबुन गुबुन बिथिंनि बायदि आयदायारि गासै मोन 7 थुनलाइयारि बान्था 2024 खौ 17 मार्च रबिबारखालि बर' रेबग्रा जथुमनि 40थि जोनोम सान खुंनायजों लोब्बा लाखिनानै जोबोद गाजा गोमजायै गथायबाय। चिरांनि काजलगावआव थानाय गाहाय मावख'आव सानबानि हाबाफारिजों थुनलाइयारि फोरबो खुंनायनि गेजेरजों जोबथा सान 17 मार्च रबिबारखालि गथायदों। बर' रेबग्रा जथुमा बोसोरफ्रोमबो बर' लिरगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय होबोजाबाय थानाय बान्थाफोरानो जादों फारियै आसाम मुसाहारि थुनलाइयारि बान्था 10,000 रां। बे बान्थाखौ मोननो हादों गागि लिरगिरि पुर्न ब्रह्मआ गाव सोरजिनाय आलायारननि लामाजों सुंद' सल' बिजाबनि थाखाय। बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी थुनलाइयारि बान्था 10,000 रां। बे बान्थाखौ मोननो हादों गागि लिरगिरि आरो सावराय बिजिरगिरि राखाव बसुमतारीया गावनि सोरजिनाय बिजाब बैसागुनि अन्थोब सावराय बिजाबनि थाखाय। निमाथि मोसाहारि उन्दै लिरगिरि थुनलाइयारि बान्था 25,000 रां। बे बान्थाखौ मोननो हादों उन्दै लिरगिरि उदांस्रि ब्रह्मआ गाव सोरजिनाय आंनि सिनायथि खन्थाइ बिजाबनि सायाव। लाइमोन लिरगिरि थुनलाइयारि बान्था 10,000 रां। बे बान्थानि थाखाय जाखांफुनाय लाइमोन लिरगिरि सेल्फ मेड रानि बर'नि सुंद' सल' सायख्लुम बिजाबाव मोननो हादोंमोन। फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि रावस्लाइ थुनलाइयारि बान्था 25,000 रां। बे बान्थाखौ मोननो हादोंमोन गागि लिरगिरि दिनेश सिंह ब्रह्मआ गावनि रावस्लाइ बिजाब बमदिला 1962 नि सायाव। प्रबिन बरगयारि खन्थाइयारि बान्था 5,000 रां। बे बान्थाखौ मोननो हादोंमोन गागि लिरगिरि आरो खन्थाइगिरि रुबिलास स्वर्गियारिया गाव सोरजिनाय खन्थाइ बिजाब सोदोबनि गांग्रिं बिजाबनि सायाव। जोबथारनायाव देग्लाय बोसोरावसो जागायजेननाय अरुप गोरा बसुमतारी फावथाय थुनलाइयारि बान्था 5,000 रां। बे बान्थाखौ मोननो हादोंमोन लिरगिरि जयश्री बसुमतारीया गाव सोरजिनाय थुनफावथाय गिटारनि अर बिजाबनि सायाव। मख'नो गोनांदि बे बान्था गथायनाय हाबाफारिजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारिबो लाफानाय जादोंमोन। बर' लिरगिरिफोरनि बिजाब दिन्थिफुंनाय आरो NBT एबा नेशनेल बुक ट्रास्ट इन्डियानिफ्रायबो बिजाब दिन्थिफुंनायबो जादोंमोन। बान्था गथायनाय बे हाबाफारियाव पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारि, साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि प्रतिमा नन्दि नार्जारि, रत्नेश्वर नार्जारि, आयसिल बङाइगाव रिफाइनारिनि मावख'गिरि के दैमारि आरो एम बर', आजरा मोननाय प्रजेक्ट डाइरेक्टर आरो निमाथि मोसाहारि उन्दै लिरगिरि थुनलाइयारि बान्था, फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि रावस्लाइ थुनलाइयारि बान्था, बानसगिरि रबिन बसुमतारी आरो रैमालि बिएड कलेजनि गोरायुं डक्टर बिन'द बर'जों लोगोसेनो गोबां माननि आलासिफ्रा बाहागो लादोंमोन।
आसाम राइफल्स आरो कास्टम डिपार्टमेन्टआ त्रिपुरायाव 240 केजि गांजा जब्द खालामनो हादों। त्रिपुरानि जिरायना ओनसोलाव आसाम राइफल्स आरो कास्टम डिपार्टमेन्टआ स्रोद सुलुंनिफ्राय मिथिनो मोननानै अपारेशन खालामनायनि गेजेरजों रबिबारखालि गोबां बिबांनि गांजाखौ जब्द खालामनो हादों। बे अपारेशन खालामनायाव रैखाथि हानजाया 1.08 कौटिसो रांनि गासै 240 केजि गांजाखौ जब्द खालामनो हायो आरो बेनि बागै नायबिजिरनो कास्टम डिपार्टमेन्टनो गथायनानै होनाय जायो। आसामनि सासे लाइमोन सेंग्राया तामिलनाडुआव खामानि मावनो थांनायाव आन्दायनानै गोमादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गोमानाय लाइमोना तामिलनाडुआव थांबाय थानाय समाव सोनाब बेंगलनि पुरुलिया रेल स्टेशनाव आन्दायनानै गोमादों होननानै मिथिनो मोन्दों। गोमानाय लाइमोनखौ जरहाट जिल्ला मरियानि ओनसोलनि सावना भूमिज होननानै सिनायथि होदों। नखरनि सुबुङा 7 साननि उनावबो सावना भूमिजनि जेबो खौरां मोनैनि थाखाय पुलिसनो कमप्लेन होनायनि उनावसो बे गोमानाय जाथाया सोराङाव फैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटीआव सासे माइनरिटी सेंग्राया गावखौनो हिन्दु होननानै बुंथिना लानानै गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ फोथाय खेबस' खालामनानै गासै 12 लाख रां लुथिनानै लाजादों। गावनि गुबै मुं हामिदुल इस्लामखौ लाखुमानानै गावखौनो जुन मुङै सिनायथि होदोंमोन फोथाय खेबस' सेंग्राया। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला रङियानि थागिबि दायनिगिरिया गावखौनो हिन्दु बुंनानै बामुनि मैदामनि सासे सिख्लाखौ बोसोरथामहालागै गावनि गोसो थोनायनि जेयाव फोनांदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। हामिदुलनि बेबायदि आखुनि मावथायाव सिख्लानि नखरनि आजिरा मोननाय बिफानि दान बान्थाया गोबां खहा जादों होननानै फोरमायथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।